नैबे समावहाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो नैबे केन्सार जितु सेन्टार बेयाव आं दावबायफैनायनि मेन कारनानो जाहैबाय जानुवारि 7 तारिख आंखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो 12 तारिखनिफ्राय आङो एप्रिलनि 8 तारिख मोनाबिलिसिम आङो जोबथेसालियाव दंमोन। बै समावहाय जायफोरा जोबथेसालियाव थायो जायफोरा दिनै कैदी जायफोरा हाजती होनना बुङो जायफोरा जेल जायाखै ट्रायेलाव थायो बिथांमोनखौ बयखौबो हस्पिटालावहाय चेकआप खालामनाय जायो नायहोनाय जायो। बेबायदियैनो आंखौबो जितु सासे हाजती हिसाबै जेलाव थानाय हिसाबै आंखौ नैबे जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेजाव आंखौ ट्रिटमेन्ट होदोंमोन आरो नैबे केन्सार सेन्टारावबो आंखौ लानानै फैदोंमोन बेवहाय नायनो थाखाय। दा बेवहाय आङो बेखौनो बुंनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव जोङो जेलाव थायोब्ला जों खोनादोंसोमोन आरो मेगनजों नुनो मोनाखैमोन जे जोंहा बिब्दि केन्सार सेन्टार क'क्राझाराव जाबाय आरो मेडिकेल कलेज इन'ग्रेसन जागोन क'क्राझारावहाय मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सारा इन'ग्रेसन खालामगोन बेखौ जोङो जेलाव थानायाव खोनाबाय थादोंमोन। बेबायदिनो बियो जानानै थांबाय इन'ग्रेसन जानानै थांबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो गोनां खोथाया आंहा बेनो दा जोंहा बे क'क्राझाराव मेडिकेल कलेज जानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो रायजोआ बेखौ मिथिनाया मोजां। दा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टार जानायाव आंहा साबायखर बावनांगौ साथाम बेक्तिखौ दङ। बेनो जाहैबाय सेथियाव हाग्रामा महिलारि, नैथियाव प्रमद बर' आरो जोंहा आसाम सरकारनि जितु जोंहा सर्मन्नद सन'वालजों लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ आङो साबायखर बावनांगौ दङ। फार्स्टलि आङो साबायखर बावगोन जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ बिथांनि दिनावनो बे केन्सार सेन्टार आरो नैबे मेडिकेल कलेज बेखौ बिथाङा आसाम सरकारनिफ्राय बिनानै लानानै फैनो हादोंमोन आरो बिथांनि 2019 6 जानुवारियावहाय बेखौ फाउन्डेसन खालामनाय जादोंमोन बेहाय मेडिकेल कलेजखौ। बेबायदि आं दिनै बेखौनो साबायखर बावगोन जे बिथाङा गाव इन'ग्रेसन खालामनो मोनाखैब्लाबो रायजोनि नांगौखौ बिथाङा सुफुंदोंमोन आरो बे केन्सार सेन्टार आरो बे जोंहा मेडिकेल कलेजखौ आसामनिफ्राय बेख'नानै लाबोनो हादोंमोन। आरो आं बेखौ साबायखर बावनांगोन जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जिमानब्लाबो बिथाङा इन'ग्रेसन खालामनो थाखाय जा जुगार पाति आरो जा प्रिपेयार खालामनानै होबाय आं गभर्नमेन्ट हिसाबै बिथांखौ आं साबायखर बावनांगोन। बिथाङा जा प्रिपेयारेसन खालामनानै होबाय आं बाख्नायनांगोन आरो लोगोसे जाय गभर्नमेन्टआ आसाम सरकारा नैबे जोंनि मेडिकेल कलेज आरो बे केन्सार सेन्टारखौ जोंनि बिटिआर बाखिनि थाखाय होबाय आसाम सरकारखौ आं साबायखर बावनांगोन। मानगोनां सन'वाल सार आरो मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सार बिथांमोनखौ आं साबायखर बावनांगोन। दिनै बे इनस्टिटिउटनि गेजेरजों बा बे मेडिकेल कलेजनि गेजेरजों केन्सार सेन्टारनि गेजेरजों जोंनि दुलाराय बा जोंनि बर' बा नैबे बिभिन्न जनगोष्ठी जोंनि बिटिआरआव थानाय रायजो राजा बिथांमोना जेन बेयाव मोनसे सहाय मोनो आरो बे जोंनि सम्पति होननानै बयबो जों अनसायो आरो रायजोखौ पाब्लिकखौ बे मोननै इनस्टिटिउटआहाय सहाय खालामगोन होननानै आं सानो। आरो आंनि बुंनो गोनाङा जोबथायाव बेनो जे जेरै हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे मेडिकेल कलेजखौ लाबोबाय बा नैबे केन्सार सेन्टारखौ लाबोबाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो आं खावलायदों एज इट इज नों माब्लाबा गैया जाब्लाबो जेन पाब्लिकआ नोंथांनि मुंखौ गोसोखांबाय थानो हानाय। दिनै जेबायदि हाग्रामा महिलारिया मेडिकेल कलेज लाबोबाय इन'ग्रेसन खालामबाय केन्सार सेन्टार लाबोबाय इन'ग्रेसन खालामबाय बा ITIआनो होन CITआनो होन इउनिभार्सिटियानो सब क'क्राझाराव फ्राय सम्पन्न जाबाय। दा आं लुबैयो मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो एज इट इज बेबायदि सेम क'क्राझार उदालगुरि आरो बाक्सायाव मावनानै मोनसे रायजोनि आंखालखौ सुफुंनो थाखाय आं खावलायदों। मोनसे खोथाया बेनो बियाब्ला रावबोनोबो जेबो होनाय जाया। नों बिब्लासो गासैखौबो मोनगोन। बिनायनि गेजेरजोंसो जोङो गासैखौबो मोनो। जेरै हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे मेडिकेल कलेजखौ बिख'नानै लाबोनो हाबाय नैबे केन्सार सेन्टारखौ बिख'नानै लाबोनो हाबाय थिग बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' साराबो जेसेबां इनस्टिटिउटफोर दङ गिदिर गिदिर मावनांगौ खामानिफोर दङ
फ्राय बाक्सा आरो उदालगुरियाव बांसिनै मावनोखौ आं लुबैदों। जुदि जोंहा फ्राय क'क्राझाराव बिथां हाग्रा मैलारि दिना समाव बानायनानै लानाय जाबाय एसे केपिटेल हिसाबै बुंनांगौ जेबो गैया। अब्लाबो जोंहा उदालगुरि आरो बाक्सायाव बेफोरखौबो मावनांगौ होननानै आं दिनै गभर्नमेन्टखौ खावलायदों।